आच्छा 12 थाइबानि लारु माइ गायनो हाजिरा नांगौ होनदों नामा आइ बिखुनजो? हाजिराखौलाय मोनबालाय नांगौथ' आरो दाथ' हाजिराखौनो मोननोनो नागिरथारा माथो। साफा सानै गायग्रा दंग्राफोराबो बेनाव थाङोना बैनाव थांनोसो जालायलायथारो। माखौथो एसेबां टेनसन लादोंब्रा हाजिरा गायग्राफोरा? बोरो बहाथो? ओलाय आंनि खाथियाव गोन्दा गोन्दी गसंना थानायफोरानोब्रा बिसोरनो माइ हाजिरा गायगोन। ओरैनो न'आव गोन्दा गोन्दिसो दङब्रा बिसोरो। बाजाराव जेरै दावराव जायो बिदिसो दावराव जानानै थाबाय थायो बिसोर। बेनिखायनो माइ गायनो लांफादो हाजिरा हरदो। माइ गायनोखौलाय नांगौथ' आरो दावदैयालाय गायनो रोंगोना रोङा? बिराद रोङो। रोङाबाबो हाजिरा मोननांगौनि थाखायथ' रोंनांगोन। ओरैनो मालायनि सा सा जानानै मबाइलल' थुबाय थाबा जायाना। बेनिखायनो हाजिरा गायनो लांफादो। आरो माइ गायाखैबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय। जागोन दे गायनोथ' रोंखानांगोन। बे हिनजावनि फिसाफोराथ' रोंखाथारनांगोन। ये हुइना बाद लानजाय थेमफाट फाट। दावदै अफ्रि रानि थौ दुब्लि फारसे थौ। बे हौवासाफोराबो आरो नोंसोरबो खदाला लानानै थौदोसो माबार। मादै फामिया थांग्रोबाय मालाय दुब्लियाव। नोंसोरबो थांदो थां माबार। आं गायनो बादोंमोनलै आंना मोखाङा गोसोम जाबाय। आंबो दुब्लियाव थाङिया बेसेबांबा गोबाव जाबायमोन। दा आं माइखौनो गायनो रोंनाय नङा। आं माइ गायनो मुगैयो। आं गोदो उन्दैयाव माइ गायबायलै आं दा गायनो गोसो गैला। मोनजादोंथ' मालायनि सा सा जानायफोरा मा मोनथिनो खस्थ'आ माबायदि। बेनिखायनो खस्थ'जों मोगा मोगि जाहैथां थां। जायाबो माथो खस्थ'जों सोरबा मोगा मोगि जायो नामा? जानाय नायब्रा होमबासो नोंसोरो खस्थ' मावनाय मानसिफोरखौ अननो ओंखारगोन। आरो आंनि खोथाखौ लायाबा साफ्रोमनिबो मबाइलखौ सेख'जोबनानै लागोन। नुबायना आइ बिखुनजो मबाइलखौ सेख'नानै लागोन होननाय लोगो लोगो बोरै दुब्लियाव थांदों। दे होमबालाय आंबो दुब्लियाव थांनोसै। मोजाङै नायबानो जाबायलै बिसोरखौ। आरो स्पेसियेलि दावदैखौ थिगसे माइ गायनो हो बेखौ। जागोन दे आं दं। होमबालाय आं थांनोसै। दिनैलाय माथो मानसियालाय फाल्थु जेबो बुंथाराखै। सोलायबाय नामासै? मोजाङानो जादों दे सोलायबायबालाय। गामाखालि नङाबा दुगायानो लाख' हाया। गावआ जियानो जाया मानो फिसाफोरनि खेथ्रआवबाथाय मानसिया बिराद भद्र जाथारगोन बियो। मानसियालाय ओरैनो गाज्रि नङा। आखलासो मालाबा सम सम बे हिनजावफोरखौ लानानै मा जाखाङो बेहा थास' मानखांनाया। नोंसोरलाय मानो फैदों बेवहायलाय? माथो बुंबावनो दुखुथिया जिउ माइ गायनो खोन्थादों जोंखौ। ओमफ्राय माथो दुब्लिया हाब्रुबो गैया। बेवहायलाय माबायदि माइ गायगोन दे? गैया देग्लाय दै गैयाना बेनिखायनो बोरि गोरानावसो गायनांगौ जादों। खदाल लाबोफायाखै मानो नोंसोरो? खदालजों जावै जावैसो गायनांगौ। नङाबा गन मोनसे ला सासे हाखर बानाय सासे गाय। गसाइ बेफोरखौ खोनानायनि सिगां आंनि खोमाया मानो खाना जायासै? मेगना मानो आंना बबा जायासै? बेफोरबायदि बाला गोरानाव माबोरै माइ गायनांगौ जाखो? आं गायालै। गायनाङा खस्थ'थार आखाइफोरा बोरैबा दुलुलाबायगोन। आब' बिसोरखौ बेफोरबायदि बुंनाङा। जुदि गुमाया गायनो हरदोंबा गायथों बिसोरो। पाक्का माबा मोनसे खालामदों बिसोर न'आव बेनिखायनो माइ गायनो थिनहरजादों। गायफै माबार। गसंनानै थाबाय थानाङा माबार गायफै होनदोंना। माबायदि गायनांगौ जाखोब्रा नै? एबायदि बाला गोरानाव बेबो खदालजों इबो गन थुलायनानैसो गायनांगौबा। औहाय देग्लाय दैयानो गैयाना बेनिखायनो खस्थ' मस्थ'सो गायगासिनो दं जोंबो बोरियावबाबो। गायनाङा दे नोंसोरो जिरायनानै था। गायनाङा होनबानो जागोन नामा? गायफै दावदै दावखारा दावफ्रि रानि गसंनानै थाबाय थाखो गायफै। गायनो बानायफोरा मा गसंनानै थाबाय थाखो? गायफै। आं गाया। नों न'आव थां। आं न'आव थांबा आफाया आंखौ रायगोन। होमबालाय बेवहायनो थाबाय था नों। दंफां सायाव जिरायथां थां। थेंक इउ आदा। हांगारिखौबा थिनहरबाय आंलाय आं थां नोंबो। थेंक इउ। फंबाय बिनानावखौ थिनहरलायबाय माथो नोंलाय। एफा खस्थ'आवलाय बोरै माइ गायहोनांगौ बिसोरखौलाय? आंनो गायलाबायनोसै रोङाबाबो। खोथियाफोरा खोथिया जोब्बाय थां बैनिफ्राय लायनानै फैथां। आरो खदाल लानो दाबाव। साला एफा खस्थ' माबायदि माइ गायनांगौ जाखो? मानो हाबा जायासै आं गोदो जाथिजों? नङाबा आं एसेबां खस्थ' मोननाय नङामोन। आयौ दुखुथिया जिउ। आयौ बाला नारजि बुदां बिबार लालायथारदों माथो। सोरबा हिनजावनो हैनो नागिरदों ना मादों नोंलाय? थोद गोदाव सोराव। आयौ बाला नङा होमबा? न'नि थाखायसो लादों। रावबो मालाय हिनजावनि थाखाय लायाखै। नारजि बुदां नंगौ आइथे। माथो हौवाफोरा गावनि हिनजावा जेसेबां साइज जाया मानो माथो मालायनि हिनजावखौसो नोजोर होयोनो। नंगौना खोथाया? गोदाव सोराव सोंबाय थानाङालै आंनाव बेफोर बाथ्राखौ साइज बा साइज। आयौ बालाय रागासो जोंबावबायदां फाग्लाया। आंलाय नंगौखौसो सोंदों दा। ओरैनोबा अमा राजाया बुंबाय थाखायो गावनि हिनजावा जेसेबां समायना जाया मानो मालाय हिनजावखौसो समायना नुयो होननानै। अमा राजानि खोथाखौ लाबाय था आंनि सिगाङाव बुंफैनाङा। दावसो देलाय नोंबो बिबार लांनो फैदों नामा? बिबारफोरजों जेबो सोमोन्दो गैया आंहा। आङो नारजि बुदांखौ बिबार लाना गसंबाय थानायखाय सोरबा हिनजावनोसो हैनो नागिरनो
तात गोदाव सोराव हाफां आं गारियाव दं हाफां आं नारजि बुदांखौ बिदि बुंनायखौ नों गाज्रि मोनबाय नामा बाल गाज्रि मोना माथो आंलाय मानो मोननांगौ जाखो बेनि गोसोआवबा सोर एक्ट्रेसखौ फसायखोमानानै दङ सोर इउटुबारखौबा गोसो थोखोमानानै दं मा मिथिगौ दा हाबा लालायथाराबाबो सायाव गोसो थोलायलायाबाबो सिं गोसो थोखोमालायोना दानिफ्रा बेनिखायनो हमनाय नोंनि एदावबाबो जेबो मोनथारां बाला अपेन बिदि हेगारनानै होना गावनि हौवाखौ लाइन मारि जागोन आंजों देलाय माबायदि लाइन मारियो आंनि हौवाजों नोंनि बिखाखौ बख्ल'नानै नोंनिनो खिथु गुदुङाव लिरथेनानै होआबा आंनि नामबो हाफां नङा मिथिबाय ओइ फाग्लि हाफांखौ गाज्रिब्लां आं नोंनि हौवाखौ लाइन मारिनो होननानै बुङाखै मिथिबाय माने लाइन मारिथारगोन होननानै बुङाखै बाल ओरैनोसो होनदों आं नों गावआनो बुंबायबा हौवाफोरा लाइन मारिखायो बेनिखायनो नों एदावबाबो जेबो बुङा आं होननायखौसो होनदों दा आरे नों बैफोरबायदि लाइन एदावनायखौ बुङाखै आङो नों जे बुंदों ना नारजि बुदांखौ बिबार लानानै मालाय हिनजावखौ नेदों होननानै बुंनायखौसो होनदों दा आंलाय आइसो नांगौनि बारा सानोबाल नोङो दाउसो देलाय सरि आंबो ना मा सानो बाला ओमफ्राय नै आङो न'आव थांनो नागिरदों आरो दिनै थाबनो बाजार खालामखाबाय आङो दहाय ओमफ्राय आंहा लटारि नांदों बेनिखायनो पार्टियाव फैगोन ना नोङो दाहाय जोंहानाव आरो फैनो गोसो गैयाबाबो फैथारनांगोन बाला मा पार्टि दङहाय मोनसे पार्टि जायखिजाया नारजि बुदांजों नोंजों फैबानो जाबाय आरो बा खोन्थालाय आरो नोंहा मोनजाबानो जाबायना नों थाइजौ फिथाइखौ मोनजाबानो जाबायना मा थाइजौ बिफाङाव फांबेसे थाइजौ दं बेखौबो साननो नागिर बालथै नोंबो जात जातसै मानसिया ओमफ्राय नोंना बिखुनजोआ मा खबर मोजां नंगौ नामा मोजांथ' आरोहाय मालाय आंना बिखुनजोआ आंनि बिखुनजोआसो मालाबा गाज्रि जायो बिहामजोआसो गाज्रि जायो दा बेनि नोजोराव आं जेब्लाबो थङालि जेब्लाबो खामानि मावनो रोङै फिसालाखौ फुस्लायना लानायसो आङो आं बेनि नोजोराव मालाबाबो मोजां बिहामजो नंखाया नोंनि खाफालावबा मानि इसेबां आंखिनि बिखुनजो जानाय आंना बिखुनजोआ बिदि नङाहाय माबा मोनसे मोजां खामानि मावदों खोमा बेनिखायनो आंहा बिखुनजो मोजां मोनदों आरो नोङो सिख्ला समाव माबा मोनसे पाप खामानि मावदोंमोनदां बेनिखायनो नों बेफोरबायदि बिखुनजो मोनदों बाल होन ओमफ्राय मोनसे खोथा मिथिगौना नों खायसे हिनजावफोराना बे सिख्ला समाव बयफ्रेन्डखौ गस्ला सोलायनाय बायदि सोलायसिगोन बैखौ गानलाय बैखौ दोनलाय बैखौ सोलाय बैखौ लालाय बैखौ गानलाय बैखौ दोनफिनलाय बेफोरबायदि सिख्लाफोरासो ना उनावहाय हौवा मोजां मोननानै ग्रें ग्रें रायजो मोनजायो बाल जि सान्थि रायजो मोनजाखायो ओमफ्राय जायफ्रा हौवा सासेखौल' गोसो थोनानै हाबा जायो बिसोरो हाबानि उनाव थिनटा टा थिटा थिटा थिनटा टा टा सुनानै बुजाबाय थायो बाला बेफोरबायदि हिनजावनि हौवाफोरा जौ फाग्ला जाबावगोनसै ओमफ्राय जि बुफैला बायसिगोन हिनजावफोरा बारि खना खना थाखुमालाबायनाय जासिगोनसो ओमफ्राय बाला आंथ' जि मिनिनो ओंखारो बैफोरबायदि हिनजावनि हौवाखौ जायनि हिनजावा सिख्ला समाव बैखौ गोसथोलाय बैखौ गोसथोलाय बैखौ लालाय बैखौ दोनलाय बैखौ गानलाय बैखौ सोफिनलाय बैखौ दोनलाय बेफोरबायदि हिनजावा हौवा मोजां मोनो आरो बैनि हौवाफोरा गावनि हिनजावखौ सना होननानै जि अने दाउ दाउ आव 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 होनलायनाय बाला जेरै नों हाफां खुगाया सामलायनोबा सामलायहाय बाला नङाबा आयौ लाजिलायथारदों आरो नोङो माथो नोंनो बिदिनोमोन बैखौ गोसथोलाय बैजों गारजालाय बैखौ गोसथोलाय बैजों गारजालाय बिनि उनावहाय थाङै थुङै हनै गोरोन्थियावनो बमब्रामाखौ मोजांखौनो मोनबाय दा नै आंनि खिथु होननानै बुंदों बे बमब्रामाया मालाय हिनजावजों लाइन मारिखांनायखौनो मोजां होननानै बुंबाय नोङो याथु होननासो बुङो आं नों बायदि हिनजावखौ आरो आं सिख्ला समाव लयालखामोन मिथिबाय नोंनि हौवा नारजि बुदांखौ बेसेबां गोसो थोयोमोन आङो नाथाय बियो आंखौ गोसो थोआखै बियो आंनि दाय आरो बेनि उनावहाय आं मेरला हौवा मोजां मोजांखौ गोसो थोबाय रावजोंबो गोसो थोजायासै आं मिथिबाय गोसो थोजायासैमोन आङो बेखौ नोङो बैफोरबायदि थङालि फाख्रि हिनजावफोरजों रुजुनाङा बालांखौ ओमफ्राय बेयो नोंना ओंखाम सेवनाय मोखाङा बेलाय आरो हाबा जाया होननानै बुंबाबो हाबा हरबाय बिमाया फैसाबो जाना लाखाबायना आंहा बोरायनिफ्राय बेनिखायनो उपाय गैयावसो हाबा जानांदों बाल नङाबा आङो रावखौबो थगायफेराखै मिथिबाय हाफां नोंसोरबायदि थौले मेलेमनि मानसिया आंखौ मा बुजिनो आंखौ बुजिनो थाखाय गोग्गो मेलेम आरो थार गोसो नांगोन मिथिबाय जानला मोनला मानसिया आंखौ बुजिया जाय मानसिया आंखौ बुजिगोन ओरैबायदि गियानि सानखाबाय आं आरो जाय मानसिया आंखौ बुजिया बे मानसिया खर' मेलेमानो गैया अके बाय आरो खोनासं
फिसा मेलेम गोनां बिसोर आंखौ मुगैया मिथिबाय नोंखौलाय माथो बुंबावनो थांनोसै आं नार्जिबुदा नेगासिनो गारियाव जियानो जाया माने दाहाय जोंहाना पार्टियाव फैबानो जाबाय दे जागोन दे नों इसेबां अननानै लिंबायबालाय आंलाय बोरै फैयालासिनो थानो हानो दे दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय बाथोमै हाबां मा कन्टाक्ट लामायाव सोर हौवाखौ थगायफेरनाय आंलाय सिख्ला समावलाय आंहा हौवाफोरजों गोसोसो थोजायाखैमोन दा रागासो जोंलाय लांबाय आं बे हाफांखौ बाला नार्जिबुदाखौ सेनानै लामाबाबो जागौमोन आं बाला निरांखिनि बिखुनजोखौ खानाय सेफेरगौमोन आं बाला गबाय लाखिबाय दुरलाया एन्टनिय' आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि दे सों दे दाबायदियाव आंनि गोसोखांथिया गोमाबायनो आं जेबो गोसोआवनो गैलानो अब्लाबो नों आंखौ गोसो थोगोन ना औ आं नोंखौ जेब्लाबो गोसो थोगोन जुदि दाबायदियाव राहा गोथे जानानै आं गुबुन हौवाजों हाबा जानाङो अब्लाबो नोंखौ नों गोसो थोगोन आरो नों जि गुबुनाव हाबा जाहैगोन बेफोरबायदि थासारिखौ आं मालाबाबो जाहोनोनो होआ एन्टनिय' नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनाबानो गोसोखौ दाद मोनलायथारो आङो जेसेबांखिनि जेंना जेंसि फैया मानो गासैखौबो सुस्रांजोबनो हागोन सानो नाथाय खोथाया जेब्ला नखरनिसिम फैयो बा फावगालिनिसिम फैयो अब्ला बुहुमनि जेसेबांखिनि हाथियार आंनि आखायाव थाया मानो आं मालाबाबो देरहानाय नङा आरो आं बे दावहायाव मालाबाबो ओंखारखाया नों बांद्राय साननांला जोंलारि आं बुंखाबायना समा गासैखौबो थिग खालामगोन दा खालि बेनोल' जों सिरि सिरि थानानै गावबा गावनि खामानिखौ मावबाय थानायानो मोजां बेखौनो आंबो सानदों आरो नों मिथिगौ ना जों सानैनि मोजां मोननायाबा जाफुंगोन ना जाफुङा अब्लाबो मेन्टेलि प्रिपेयार खालामखाबाय आं जाहाथे बे जोनोमाव नोंखौ आं मोनाब्लाबो जाहाथे आं लोरबां जानानै थाया नों बेफोरखौ मा होनबाय थादों जेबो होननाङा सिरि था एन्टनिय' बे जोनोमाव नोंखौ आं मोनगोना आसा खमखा मानो होनोब्ला आंनि एगेन्सआव दङ फावगालि आं फावगालिनि बेरेखा जानो हाया मालाबाबो मानो होनोब्ला फावगालिया जोबोद मोजां फावगालिनि जायगायाव गुबुन सिख्ला जानायमोनब्ला नि अननायखौ मोननो थै थां जुजिगौमोन नाथाय फावगालिनि एगेन्सै आं माब्रै हानो आं हानाय नङा आं जेब्लाबो हानाय नङा एमाव राजा बिदि उन्दुनानै गोलाव गायबा जाया दै आं खोथिया एसे फुनानै लायनि नोंसोर बेखिनिखौ गायबाय था माबार खुसि मोनदों नामा नोङो मादै लाइन मोनसेयानो बेसेबांबा 1 घन्टासो लाखायो बे बालाबारियाव सोर माइ गायो बांद्राय डायलग मारि नाङा आंजों खोन्थाहरजागोनबा मिथिबाय आं बेखौनो मादैया साबसिन आनैया गाज्रिसिन होनबाय थायोमोन दिनै फोरमान जाबायलै आनै नोंसो मोजांसिन सिरिथा नोङो दानो रुवाजों दामथाबजागोन आंजों आनै बे समाव आंखौ बिदि दाबुंब्ला आखायानो बोरैबा जाजोब्बायलै बे लाइन मोनसेखौ गायनाया गावा गायाब्रा खोब हाखरल' खालामना होगासिनो दं ना नों आनै आंखौ जेबो बुंनाङा होनदोंना दानो रुवाजों दामथाबजागोन आरो मानो नोङो बिसोर सानैखौ माइ गायनो होआखै नोंनि फंबाय बिनानावखौ आंनि मेगननि सिगाङावलाय आं आंनि फंबाय बिनानावखौलाय माबोरै टर्चार खालामनोब्रा बेनिखायनो अनबाय आं बिसोरखौ बिदा गेदेरसिन जाबायना अनाबाबो जाया ओरै नागिर बिसोरखौलाय बेफोरबायदि आं खस्थ' माइ गायहोनोब्रा बेनिखायनो अननानै थिनहरबाय आं मालाय नोंहाथ' उन्दैसिन नालाय नोंलाय मा बुजिनो बांद्राय अनलु अनला खालामा आं रावखौबो अनलु अनला खालामबा गाज्रिसो जायो नोंनानो मोजां अनलु अनला खालामियानो सिरि थानोबा थां जों रुवाजों दामथाबजागोन एसेबां सान्दुं गोसायाव बेफोरबायदि बाला गोराना माइ गायहोदों जोंखौ बावा बे जिउखौ मालाबाबो बावा होनबालाय हाबा जादोब्रा माबोरै हाबा जानोब्रा नों बायदि बादुलियालाय बादुलि जानांलालै आनै बिदि खस्थ' मोनबायना बादुलि जाबा नङा माथो बादुलि जानायाबो बेनिफिटसो दङ आं जुदि बादुलि जायाबा बेफोरबायदिनो खामानि मावबाय थानांगोन मिथिबाय दिनै नै बालाबारि गोरानाव रुवा लानानै माइ गायनाया सोरबा माइखौ हाखर जावै माइ गायो जों गायो नुबायना बुहुमा बेसेबां गाज्रि जालांबाय आंनि सिगां बुहुमा गाज्रि जानायखौ लेक्सार होनाङा मिथिबाय मानसियासो गाज्रि जादों बुहुमा नङा दानो रुवाजों बुंनोबो रोंला आङो सिरि थानोसै आं लाइन मोनसेयानो एसे गोलाव आरो मोनाजासे गावनांगौबा आं दिनै डाक्टरनाव थाङाबा जानाय नङालै आंसो मिथिगौ आंनि जिउआ बेसेबां खस्थ' मालाय आंनि लोगोफोरा हाबा जाजोब्बाय देलाय थाजोब्बाय आंहासो हौवा मोजांखौनो मोनला आरो जाथिखौ गोसो थोनायाबो बरबादसो जासिगोन बे आंनि आइ बिखुनजोआ माने आदानि बिखुनजोआ माला आंनो हायना मुलिखौ होगोन नोंनि हाबाखौबो सानोबा डाइनासरखौ नागिरनाय बायदि मोनबाय आं सिरिथा दानो खदाल नङा रुवाजों जावहाबजागोन सिरिथा एखेबारे अथाइमानि लारु हफ्फा थाङै जों सानैयाल' जाबाय आरो बाजै थफसियाबो मालाबानो ओंखाम संनो होननानै थांबाय नै सासेयाबो मबाइलसो रायलायहैदों ना मादों बे फामे दुगि मारिया दा जोंहा सानैजों खस्थ' मावबाय था
नेवला फैनायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन ना नोंगौथ' आरो नेवलाखौ लिंहरलाय नेवलाखौ आंनाव बिनि नाम्बार गैयालै आंनावबो बिनि नाम्बार गैया थैदो दानाबा नोंसा बिदा अमा राजानिफ्राय बिनानै लाब्रा दा आदानाव जुदि नाम्बार बिहरोबा आदायाबा हरगोन ना हरा आं नेवलाखौ गोसो थोबाय होननानै बिहरना लाब्रा आं गोसोखौनो थोआ नेवलाखौ उपाय गैया थगायनांगौ जायो मालाबा मालाबा मिथिबाय गावनि गोजोन खुसिनि थाखाय थगायनांगौ जायो होमबालाय आं नेवलाखौ कल खालामनोसै आं आदानाव नाम्बारखौ बिहरगोन ना ओमफ्राय नेवलाखौ फन खालामनोसै हुइना बारलां जायथें फाटफाट अमा राजा मानोबा फैदोंमोन नोंथ' बेवहायथ' जेबो बायनो फैयाखै आच्छा बारु थाइबानि लारु नोंथ' मिथिखायोलै आंखौ बायनो फैदोंना फैयाखै जियानो जादोला दखाना माबोरै सोलिदों बिदिनोसै थिक थाक आच्छा देग्लायथ' माइबो गायनो हायाखैना नोंसा आरो दखानाबो मोजाङै सोलियाखैबालाय माबोरैथो जिउ दैदेननो सानदों बेफोरबायदिनो सोलिनोसै नोंसोरथ' आंनाव मालाबाबो हेफाजाब बिखानाय नंखाया आरो दा फिसाजो जोंलारिया फैथोंसैलाय आंखौ नुबानो होना हरलायगोन दा बियो गैया बहाबासो बेरायनो थांदों दिनै मोजाङानो जाबाय दा नुफैबा टेव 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 जाफैलायगोन आंखौ ओरैनोबा आं नोंसोरखौ हेफाजाब होनोसो फैदों मिथिबायना अमा राजा जेबो हेफाजाब नाङा दे नोंलाय आंनिफ्राय मालाथो हेफाजाब लाग्रा एसेबांथो थोब्लेद माब्लेद थाबाय थानो मिथिगौना नोंसोरबायदि थाखोनि मानसिफोरखौ बे संसारा माने बे जिउआ ओंखामबो राननो होआ माहाजोनबो जानो होआ बेनिखायनो एसे सालुबो जानांगौ जेरै आं बोरैथो जानो होनबालाय जानो हानो जोंफोरा गिनाय फैयोहाय माबा मोनसे गाज्रि खामानि मावनांगौबाथाय आरो मोजां खामानिफोरा नों गाज्रि जाबाय खोमा होननानै गिनाय फैयो गिनायाबो थानांगौ गिगौ माने गगौ अब्लाबो बांद्राय गिबाय थानाङाब्रा मेलेमखौ बाहायनांगौ मेलेम बाहायनो रोङाबा गावखौनो दुखु जादों होननानै टेनसन जाबाय थाना लाब गैया आंबो गोदो दुखियामोनब्रा नोंथ' नुखादों सेंग्रा समाव बेसेबां खस्थ' जायोमोन दा नुबाय नैबेसिम सफैनो आङो बेसेबां माथा मारिनांदों बे माथाखौ आं मारिनांदोंब्रा ओरैनो लटारि नाङाखै लटारिबो नाङो लटारिना सोरना नाङो मिथिबाय जायफोरा माने माहाजोन न'खराव जोनोम जायो जोङो माहाजोन न'खराव जोनोम जायाखै मा जाखो जोंथ' जिउ मोनदोंना जोंथ' जिउ मोनदों बेनिखायनो जोंना बिमा बिफाया माहाजोन जायाबाबो जों बिमा बिफाखौ दुसिनो नाङा खुद गावनो मावनांगौ जानांगौ नुबायना दानि गथ'फोरा माबायदि बिमा बिफाखौ दुसियो जानो हायाबा मानो खांनाय जाहोनो हायाबा मानो फिसिनाय मानो जोनोम होनायसो होननानै बुंबावो बिदि नङाब्रा जोंना बिमा बिफाया दुखिया जाखो मा जाखो नाथाय जोंनोथ' मेलेम हरदोंना माहाजोनफोरनिथ' समान नङा होमबा बेनिखायनो जों मावनांगौ मेलेम बाहायनो रोंनांगौ मेलेम जेब्लासिम मेलेम बाहायनो रोङा स्मार्ट जाया टेलेन्टेड जाया अब्लासिम जेबो जौगानो हाया बेनिखायनो आं मानो दुखिया होननानै खाफाल हमबाय थानाङा जाय मानसिया खाफाल हमो बे मानसिया दुनियानि बुरबक जेरै माहाजोन मानसिफोरनि फिसाफोराबो सोरनाबा टेलेन्ट गैयाबा बे दुखियासो जायोब्रा बेनिखायनो जोंनाव मेलेम बाहायनो रोंनाया बिराद दरकारिथार आरोना नोंसोरनाव मेलेम गैया हौवानावबो गैया नोंनावबो गैया बेनिखायनो मोजाङै बिजनेसखौ सालायलांनो हायाखै नोंसोरो मारुवारि बिहारि बेंगलिफोरखौ नुदों 10 थाखानिफ्राय माबायदि जागायना माबायदि करर थाखानि मालिक जायो बेफोरबायदि जानांगौब्रा नोंसोरबो मा गंनानै सिरि थाबाय थाना गावबा गावनि खामानि मावबाय थानाय बेलाय एसे खर'खौ नायदावनानैबो थाबायनांगौब्रा हायाव फैसा गोग्लैनायखौ नायनानै थाबायनाय बायदि थाबायनाङाब्रा एसे आराम लामाखौ नायनानै गोजौथिं नायदावनानैबो माबानांगौब्रा खामानि मावनांगौ आरो मोनसे खोथा जेब्लाबो गावनिख्रुइ गोरों मानसिजों लोगो जानांगौ मोनथिबायना सोलो गोनां मानसिजों जेब्लाबो थाफानांगौ बै सोलो गोनां मानसिया नोंखौ सैमै खालामा मानो नोंखौ सैमा माबायदि बाहायाखै मानो थेवबो नों बिसोरनि आइडियाफोरखौ लानांगौ बिसोर माबायदि मावो बेफोरखौ फकास होनांगौ नों जाय मानसिजों लोगो जागोन बे मानसिया मोजां जानानै मा जानो बेनाव जेबो टेलेन्टेडनि क्वालिटियानो गैयाबा बेनिखायनो दिनैनिफ्राय आंनि हेफाजाब होनायखौ लादो आरो दखानखौ मोजांनो खुलिनानै लादो आंनो जेबो नाङा बेनिफ्राय अमा राजा नोंहानो इलेक्सन फैगासिनो आरोलाय मानोथो हेफाजाब होनो नागिरदों आंखौलाय नोंनो फैसा नाङा आरो नांगौ गोबां नांगौ होमबाबो नोंसिनि बेफोरबायदि खस्थ'खौ आङो नायनानै थानो हायाना बेनिखायनो बांद्राय टेनसन लानाङा आं फैसाखौ हरगोन साननैसोनि उनावनो दखानाव माल माथा सोफैदो आरो मोजाङै खामानिखौ मावदो आं थांनोसै बियो अमा राजा मानो बिदिथाय दाबो मानो दाबो केयार खालामबाय थायो बियो सन्थला आरो फिसाजोआ मोनथिबा बिसोर गोरोन्थिसो बुजिलायगोन बेनिखायनो गावखौनो रायलायनो होनोसै आं जोंलारिजों आं हारसिंनो बिनि हेफाजाब लायोबा बिसोर गोरोन्थिसो बुजिगोन रायलायथोंसैहाय जोंलारियानो आरो बेबो बहा दंहैयोथाय फन हरबाबो थिखोआखै माथो दाबो हेलौ आनै माथो फावगालिसो जोंलारियालाय गैया बहाबा लोगोनाव थांनो होननायानो दाबो फैयाखै फन हरबाय दङमोन आङो फनबो थिखोआखै आंबो फन हरदोंमोन आंनिबो फन थिखोआखै जानो आरो बोरैबा मबाइलफोरखौ साइलेन्ट खालामनानै लादोंदां जानो हागौ मा गोमोथाव जेनेबा जोंलारियाबो फन थिखोआखै एन्टनियाबो फन थिखोआखै नै आंहा माबासो सानलायबाय मा जाजा सानफ्लांबाय थायो आं आनै आमायालाय बियो दुब्लियावसो दङ माइथ' गायाखै नोंसा देग्लाय गैयाहाय माइखौनो गायनो मोनासै अब्लाथ' जोबोर खस्थ' जागोन देग्लाय औ बेथ' नंगौ ओमफ्राय आनै जोंलारिया नोंसाना जापानाव थांनो होननाया मा जाखो गावलाय थांनो होनदोंमोन न'खरखौनो गारनानै थांनो बायो माथो नाथाय जापानाव थांनायाथ' बिनि बिराद गिदिर सिमां
बेनोथ' जाबाय सिमांथ' नुदोंमोन नाथाय मा खालामनो जाजोबा गासैबो साननाय सिमाङा आं माबाफोर हेफाजाब होनो हागोन नामा मा हेफाजाब होनो आङो जापानाव थांनायनि गासैबो बेबस्थाखौ जोंलारिखौ खालामनानै होजोबगोन ओमफ्राय सानैजों जोंहा सरप्राइज होगोन जोंलारिनो जागोन ना आनै आं बांद्राय रोंलायलाङाहाय मा खालामनांगौबा बेथ' एन्ट्रेन्स एग्जामाव पास जाखाबायमोन ना नों आंनो बिनि मोनसे मोननैल' डिटेल्सखौ होदो बे मायाव एप्लाइ खालामदोंमोन मा खालामनो नागिरदोंमोन बेफोर गासैखौबो आंनो खोन्थाबानो जाबाय आं सिं सिं गासैखौबो एरेन्ज खालामनानै होगोन बेनि उनावहाय जापाननि टिकेटखौ दाननानै जोंहा सरप्राइज होगोन ओरैनोबा बिनि जोंलारिनि बार्थडे फैगासिनो ना औथ' आरो बार्थडे फैगासिनोथ' आरो होमबालाय माथोबाव जों सानैबो बेखौनो खालामनोसै दे बाखि फैसाखौ नों जेबो साननाङा बार्थडे गिफ्ट होननानै साना आंनिफ्राय मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो नोंलाय मानो होनोब्ला जोंलारिनि गोजोन फिउचारखौ आंबो लुबैयो जोंलारिनि लोगोना आरो जोंलारिनाव आंनिख्रुइ बांसिन मेलेम दङ बेफोरबायदि मेलेमखौ मोजां खामानियाव बाहायाबा प्लिज आनै आंखौ हेफाजाब होनो हो दे नों मोजां नुदोंबालाय औ आरो नों जेबो साननाङा बे आंनि बार्थडे गिफ्टसो दे उनाव जोंलारिया मोजां खामानि मावोबा आंनोबो उल्था बार्थडे गिफ्ट होफिनथोंसै जागोन दे सावगालि जोंलारि बहा थांदोंमोन नोंखौ आं जोबोद कल खालामबाय थादों मानो रिसिभ खालामाखै नोङो दा आं बोरै खोन्थानो आं जे एन्टनिय'जोंसो दंमोन बेफोरखौ नांला दे आं नोंखौल' लोगो हमनो फैदोंमोन आरोना आरो मोनसे खोथा खोन्थानो फैबावदों आं एन्टनिय' मोननाव गाबोन आलासि जानो थांनो नागिरदों माबाफोर एडभाइस होनो नामा आं मा एडभाइस होनो दे प्लिज दे होमबा साहा लोंहैनि आयै आं फावगालिखौ साहा लोंहरनि दे जागोन नोंनोबो साहा लाबोफानांगौ नामा लाबोफा दे बिसोरनि लोगोनि सोमोन्दोआ जेब्लाबो जोरनानै थाथों रावनिबो नोजोर दानांथों ओइ दुम्पाव दावसो देलाय माबामोन जोंहानाव दा हराव पार्टि दङ फै दे गाबोन संनोबा थाङा आं जानोबाल' थांगोन है बाथामिस आंहा जेरावबो संनाय खावनायावल' बाहागो मोनो सेंग्रा सिख्लानि पार्टियावबो संनानै जाहोनांगौ नोंसोरबायदि बोराय बुरैनि पार्टियावबो संनांगौ गैया आं जानोल' थांगोन जागोन दे जागोन जानोल' फैबानो जाबाय मिथिबाय आंहा लटारि नांदों बेनिखायनो नों फैथारनांगोन दे जानो जागोन दे लटारि नांदोंबा खुरै गंसे बारा लानानै थांगोन आं न'आव लाबोनो आयौ बारा जागोन दे जागोन नो प्रब्लेम ओमफ्राय नोंलाय न'आवनो दंबाय दं माथो दा साननैसो जेरावबो थाङाखै माबाफोर खामानि मावाखै मालाय नोंनि बैसोनि मानसिफोरालाय माथो बेरायगासिनो इन्स्टाग्रामाव मोसालागासिनो नोंलाय मा एसे बरिं रिं दुम्पाव गाब गैयै जिउ जानानै थाखो नोंनालाय माहाजोन हौवा नायनानै हाबा जा होननानै बुंबाबो मानिया मोजां गोसोनि हौवा नांगौनो बिनो दुखियाबाबो जागोननो दाम खमिनि गारियाव जिरायनानै गास्लायस्लाय BMW गारियाव जिरायनानै गाबबाय था मानो होननानै बुङोब्ला दुखिया हौवायाबो नोंखौ थगायखागोन आरो माहाजोन हौवायाबो थगायखागोन बेनिखायनो माहाजोन हौवाखौनो लाबाय थगायजाबाय था ओमफ्राय गाबबाय था नोंना जाखांफैलायबायना डायल'गाजि मारि फैबाय थानाङा मिथिबायना आं बाबाय नोंनि डायल'गखौ खोनासंनो आरो बे आंनि जिउखौ आं मालाबाबो रावजोंबो रुजुआ आंनिख्रुइबो गाज्रि थासारियाव थानाय मानसिफोरबो दङ आरो आंनिख्रुइ मोजां थासारियाव थानाय मानसिबो दङ मिथिबाय आं दिनै बोथिनै ओंखामखौ मोनजादोंबाबो सोरबाफोर बोथिसे ओंखामखौ मोनजायैबो मानसि दङ आरो सोरबाफोर नांगौनि बारा दामि मोनजानाय मानसिफोरबो दङ बेखायनो आङो रावनिबो लाइफ स्टाइलखौ लानानै आङो दुखुबो जाया आरो कम्पिटिसनबो खालामा आं गावजोंनो कम्पिटिसन खालामो मिथिबाय दिनै आं माब्रै दङ गाबोन आं माब्रै थागोन समफोर आं मासिम सहैगोन आरो आंनि जिउआ माब्रै जाहैगोन आं बेफोरखौ लानानैनो गावजोंसो जुजिबाय थायो गावनि जिउआ बबेसिम थांगोन बिनि गारिनि थावखौ आं गावनो सोयो मालायनि लाइफखौ लानानै सोरबा इन्स्टाग्रामाव अबावबा बेरायनो थांदों लाक्जारि हटेलाव ओंखाम जादों ओंख्रि जादों बेरायनो थांदों दुगैनो थांदों बहाबा लोगोफोरजों आराम इन्जय खालामहैदों बेफोरखौ लानानै दुखु जाबाय थानो दरखार गैया बहा थांदों सोरगोफुरियाव थांदों नरकपुरियाव थांदों बेफोर आंनि थाखाय जेबो मेटार खालामा ससियेल मिडियायाव मालायनि लाइफखौ नुनानै गावनि जिउआ बिराद दुखुआव दङ बेफोरबायदि मानसिफ्रा बुंलाबायोना मालायफ्रा बेरायनो थांसोदों मालायफ्रा माबा माबि खालामहैसोदों होननानै बिराद स्टेटास होलाबायो दुखु जायो बेफोरबायदिफोरा माबायदि मिथिगौ ना बे न'नि बाहेराव थानानै सान्दुं गोसायाव बे लामाथिंजाय सोरनि गारियाव बिथिं थांदों नायनानै गावबो सान्दुंजों खामबाय थाबाय मालायखौ नायनानै माबा जाबाय मेगन साबाय थाबाय फारसेथिं गावनि देहायाबो लस गावनि बिगुराबो लस बेनिखायनो दरखार गैया दावसे देलाय मालायनि जिउखौ लानानै आं मालाबाबो गावखौ रुजुआ आंजों जे कम्पिटिसन सोरबा इन्स्टाग्रामाव सोरबा माबादों मुसुरदों मोसादों रंजादों बाजादों बेफोर जोंहा सोमोन्दो गैया बेनिखायनो आंखौ बेफोराव जेबो बुंनाङा बेफोरनि खेथ्रआवलाय नोंजोंलाय सोरहानो दुम्पाव ओमफ्राय दासाननैसो मानोथो थाबाय थादोंमोन नोंलाय न' सिङावलाय दुखु जादों एसे मानि दुखु इमान मेलेम बाहायो इमान खामानि मावो 24 घन्टा खामानि सानबाय थायो मानो खाफाल
खाला जाफुङा होननानै अब्लाबो आं जेनाखै नाजाबाय थागोन साक्सेसथ' सानसेबाबो जाखागोन बुरैबाबो बेनिखायनो एसे डिसएपइन्टेड जानानै थायो होमबाबो दरखार गैया मोनसेल'सो जिउ बिन्दास न' सिङावनो थानानै बायदिसिना सानलाबाय थायो आं अके बिदिबालाय जियानो जाया मानो जोंनाव फैबानो जाबाय दे दाहाय जागोन दे थ' लोगोफोर भिडिअखौ गोबावजों लाबोनाय जालायबाय अनेस्टलि नोंथांमोननो खोन्थानो आङो 2023 निफ्रायनो आंनि देहाया बांद्राय मोजां नङा बेनिखायनो नोंथांमोना 2020 निफ्राय 2021 22 23 सिम नोंथांमोना रेगुलार आंनि भिडिअ नुबोबाय थादों नङा होमबा नाथाय आं 2023 नि लास्ट मान्थनिफ्राय माने आं बांद्राय नोंथांमोना जुदि गोसोआव लादोंबा आङो 2023 नि अक्ट'बर बा नभेम्बरनिफ्राय आङो भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो हायाखै टिल डेट दासिमहालागै लोगोफोर बेखौनो बुंगोन आंनि देहाया बांद्राय मोजां नङा जेरै नुनायाव बिराद मोजां नुयो नोंथांमोना मालाबाफोर भिडिअफोराव मालाबा रिल्सफोराव आं इसेबां फिट नङा लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनखौ आं बेखौल' बुंगोन जे आंनि देहाया इसेबांबो मोजां नङा बेनिखायनो आं नांगौ बायदि बोसोरनै जाबाय आं भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर बांद्राय बुंबाय थाबा आरो बांसिनसो दुखु जालायलांगोन थ' बेनिखायनो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर हाबानो लाबोबाय थागोन बे आंनि प्रमिस नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोनाबो आंनो अननाय होबाय थागोन बेखौ आं मिथियो थ' बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल